Hello friends, welcome to my channel RB Technique. आंनि RB Technique channel Ramen Basumatary नोंथांमोनखौ बरायबाय. So दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो कास्टम URL खौ माबोरै बानायो स्टेप बाय स्टेप मबाइल स्क्रिननि जोहै नोंसोरनो खोन्थालांगोन. So नोंथाङा जुदि सासे गोदान इउटिउबार अब्ला बे भिडिअआ नोंथांनि थाखायनो बुंजायो. बेनिखायनो भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो. आरो नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ थुनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपडेट होनाय नटिफिकेशना नोंथांनिसिम सौहैयो. आरो जोबथारनायाव जुदि भिडिअखौ नोंथाङा नोंनि थाखाय हेल्पफुल मोनदों अब्ला लाइक होनो दाबाव लोगोफोर. थ' दानिया फैदो मबाइलनि स्क्रिनाव. थ' लोगोफोर नोंथांमोनहा जुदि मबाइलजों बानायनो नागिरदों अब्ला नोंथांमोना नोंथांमोननि मबाइलाव सिगांग्रो क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामना लानांगोन. थ' आं क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामसै. अब्ला बेबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन. थ' अब्ला नोंथाङा बेहाय इउटिउब सार्च खालामनानै इउटिउबाव हाबनो नांगोन. थ' आं बुकमार्कआव इउटिउब दं. थ' बेहायनो आङो क्लिक खालामना होबाय. बिनि उनाव बेफोरबायदि मोनसे इन्टारफेस फैगोन. थ' अब्ला नोंथाङा गोजौआव 3 डट्स नुदों. 3 डट्सआव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन. बिनि उनाव स्क्रल डाउन खालामब्ला नुगोन डेस्कटप रिक्वेस्ट डेस्कटप साइट नुगोन. थ' बाहाय अन खालामनानै होनांगोन. बिनि उनाव डेस्कटपआव नुजानाय बायदि मोनसे इन्टारफेस फैगोन. अब्ला गोजौआव मोनसे चेनेल आइकन नुदों. नैबे चेनेल आइकनाव नोंथांमोना जुदि लगइन खालामनानै लायाखै अब्ला लगइन खालामनानै लाग्रोदो. आंना लगइन खालामखानाय. थ' आं बेनिखायनो डाइरेक्ट क्लिक खालामनानै होबाय. नैबे क्रिएटर स्टुडिअ होननाय मोनसे अपसन नुदों. थ' बाहाय नोंथांमोना क्लिक खालामनानै हो. बिनि उनाव बेबायदि मोनसे इन्टारफेस जागोन. अब्ला बेवहाय आगसि साइडजों नोंथाङा मोनसे चेनेलनि अपसन नुगोन. अब्ला बे चेनेलाव नोंथाङा क्लिक खालामना होनांगोन. जेब्ला चेनेलाव क्लिक खालामो अब्ला गाहायाव माखासे बक्सफोर नुगोन. थ' बिनि गेजेराव गाहायथिं नायोब्ला मोनसे बक्स नुगोन. बेनो जाहैबाय कास्टम URL. दा बाहाय नुदों You are eligible for a custom URL claim it here होनदों. थ' कास्टम URL खौ बानायनो थाखाय नोंनि चेनेलाव 100 साबस्क्राइबार कमप्लिट जानांगोन. थ' आंनि चेनेलाव 100 साबस्क्राइबारा अलरेडि कमप्लिट जाना दंखायो. थ' बेनिखायनो आं डाइरेक्टलि बाहाय क्लिक हेयाराव आं क्लिक खालामनानै होबाय. बिनि उनाव गाहायाव नों नुदों चेनेल सेटिं You are eligible for a custom URL claim it here होननाय नुदों ना. थ' बाहाय हियार जे गोथां मोनसे ग्रीन नुदों बेहाय नों क्लिक खालामना होनांगोन. जेब्ला नों बिदि क्लिक खालामना होगोन अब्ला नैबे मोनसे इन्टारफेस फैगोन. थ' बेयाव लिरदों Get a custom URL here's how you will look on YouTube youtube.com/c/rbtechnique. थ' आं आंनि कास्टम URL खौ आंनि चेनेलनि नामजोंनो दोनगोन. थ' आं बेनिखायनो RB Technique क्लिक खालामबाय. थ' नोंथाङा जुदि गुबुनै दोननो हायो गोसोब्ला, नाथाय आंनि साननायाव कास्टम URL खौ गावनि चेनेलनि नामजोंनो दोनोब्ला साबसिन जागोन. बेनिखायनो आं आंनि कास्टम URL खौ आंनि चेनेलनि नामजोंनो दोनबाय. बिनि उनाव गाहायथाराव मोनसे बक्स नुदों आरो खाथियाव नुदों I have read and agree to continue the custom URL. थ' नोंथाङा बे बक्सआव एग्रि खालामनानै नोंनि टिक मार्कखौ लागायना होदो. थ' बिनि उनाव Change URL बाहाय क्लिक खालामना होदो. जेब्ला क्लिक खालामगोन अब्ला नोंथांनियाव सोंगोन. थ' नों जुदि बेखौनो दोनमारसै अब्ला नों कनफार्म सुइच होनानै डाइरेक्टलि थुना होबाबो जाबाय. आरो नों जुदि बिनिफ्राय आलदायै सोलायफिननो लुबैब्ला केन्सेल होनानै सोलायफिननो हायो. थ' आं बेखौनो दोनसै. बेनिखायनो आं डाइरेक्टलि कनफार्म सुइचआव क्लिक खालामना होनसै. थ' जाबाय लोगोफोर. जुदि नोंथाङा जादोंना जायाखै बेखौ नायफिननो गोसोब्ला अब्ला नोंथाङा नैबे नोंनि चेनेलनि URL गोजौआव नुजाना दंना बेखौ दाननानै नोंनि कास्टम URL जे नों दा दोननायखौ साप'ज www.youtube.com
oblique c oblique rb technique technic तो बिनि उनाव सार्च खालामनानै नायदो जाबाय लोगोफोर तो सार्च खालामनायाव आंनि चेनेलाव डाइरेक्टलि फैबाय आरो जुदि नोंथाङा बेखौ नायफिनथारबावनो लुबैयो अब्ला चेक खालामथारनोबा निउ टेब लागायनानै डाइरेक्टलि क्रोम ब्राउजारावबो सार्च खालामना नायनो हागोन www.youtube.com/c/rb technique technic तो बिनि उनाव सार्च खालामदो तो नुबायना लोगोफोर आंनि चेनेलाव डाइरेक्टलि फैफिनबाय तो बिब्दिनो नोंथाङा नोंनि कास्टम URL खौ बानायनानै लानो हायो नोंथाङा जुदि बिनि गेजेराव माबाफोर बुजिनो आद्रा थाबावनाय बायदि मोनदों अब्ला कमेन्ट खालामनानै आंनियाव बुंहर तो आं फिननायखौ होनो नाजागोन भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय